गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ बिफाना देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। दिनै फुंनि 10 रिंगायाव सेबाया रिजाल्टखौ फोसावो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिया हरखाबैसो फोसावलाय होदोंमोन। आनजादनि उथ्रिनाय जौखोन्दो हाराव रायजोनि मादावनो देग्लाय चिरां जिल्लाया गिबि सारियाव जायगा आवग्रिना रेकर्ड खालामदों। मख'नो गोनांदि आसामनि टप 10 उथ्रिसारनाय फरायसाफोरनि मादाव बर' फरायसाफ्रा देग्लायबो जायगा आवग्रिनो हायाखै। HSLC आनजादाव दुलाराय आसामनि मादावनो सनितपुर जिल्लानि टिकियाजुलि शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिनि फरायसा हिदुम ठाकुरिया 592 नम्बर मोननानै टप 10 नि सेथि मासियाव आवग्रिनो हादों। क'क्राझार स्टुडेन्टफोरनि नेटिभार्स इन्स्टिटिउट अफ बड'ल'जी NIB नि गाहाय मावखुलियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों 20थि गायसनथाय सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव NIB नि फिरफिला बिरहोनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म लोगोसे रुंसारि गायसनगिरि सोद्रोमाफोरनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय बिबार लाइसिनि सायाव थामथि प्रबन्धनाथ बसुमतारिनि गोसोखां बिबुंथि हाबाफारिया जानानै थाङो। फुंबिलि समाव NIB नि फिरफिलाखौ बिरहोयो NIB निनो बारग' आफादगिरि आथिखालनि बोसोनगिरि डिमासा दैब्रां बसुमतारि बिथाङा। लोगोसे बिबार लाइसिनि सायाव सावरायनाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि गाहाय डक्टर इन्दिरा बर', डक्टर बिहुं ब्रह्म बिथाङा आरो लोगोसे आलासि महरै बाहागो लाफैदों UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारि, बारग' ACS अफिसार प्रफुल्ल हाज'वारि लोगोसे गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लायो। दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो फेक एनकाउन्टार खालामजानाय डिम्बेश्वर मुसाहारिनि फिसाज्लाया देग्लायनि मेट्रिक आनजादाव नैथि थाखोआव उथ्रिसारदों। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजाद सोलिफुनाय समावनो बिथाङा गावनि बिफाखौ अबथिरा खोमाना लानांदोंमोन। बिथांनि उथ्रिसारनायखौ राजखान्थि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि कास्टम बसुमतारि बिथाङा साबायखर बावहरदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गणेशगुरि UN एकाडेमिनि फरायसा अलंबार नार्जारिया बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर' ML आयदायाव 100 नम्बर मोननो हादों। बिथाङा गासै 486 नम्बर मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' ML आयदायाव सा 13 फरायसाफ्रा 100आव 100 मोननो हायो। उदालगुरिनि फेरगावआव SI जुनमनि राफानि थैनायनि जाथायनि सायाव CBI नि गोख्रों सन्दाननायनि दाबियाव खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। आरसु RNC आरो बेबाग राफा खौरां रनसुम आरो गुबुन गुबुन फरायसा आफादनि हेफाजाबाव SI जुनमनि राफानि बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सन्देह खालामजानाय रुना नेवं आरो लिना दलेखौ रिजार्भ क्लसआव लाबोनानै बिजिरनांगौनि दाबियाव आरो सुथुरफोरखौ साजा होनायजों लोगोसे CBI बिजिरसंनायनि दाबि खालामनानै दिनै फेरगाव गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायो। फेरगाव ओनसोलनि राफा आइजो, रायजो राजा आरो राफा फरायसाफ्रा बाहागो लाना फेरगाव आरसु मावख'निफ्राय गोलाव सिरिबाङै थाबायनानै फेरगाव महकुमा मावखुलियाव गांसे गोसोखां बिलाइ गथायो। गोसोखां बिलाइखौ आजावो फेरगाव महकुमानि मेजिस्ट्रेट लुकास बैसुआ। गोसोखां बिलाइखौ आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम दैथायहरो। दिनैनि बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ दैदेनो फेरगाव दख'रा आरसुनि आफादगिरि उपेन्द्र राफा आरो नेहाथारि चन्द्रकान्त राफाया। बे हाबाफारियाव फेरगाव एबसु, आसा आरो राफा गण मन्चआबो हेफाजाब होफायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिजनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम HS स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादाव 4 फरायसाफ्रा स्टार मार्क मोननो हादों। चिरांनि बिजनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम HS स्कुलनिफ्राय 2023 बोसोरनि मेट्रिक आनजादाव 100% फरायसाया उथ्रिसार जानो हादों। बिजनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम HS स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजाद होदोंमोन गासै 22 फरायसाफ्रा। सा 22 फरायसाफोरनि गेजेराव सा 23 फरायसाफ्रा सेथि थाखोआव आरो सा 5 फरायसाया नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। सा 23 फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायनि गेजेराव सा 4 फरायसाफ्रा स्टार मार्क मोननो हादों। बर' फोरोंगिरिनि गोरोन्थि नामा? गेदेर सोंलु बेरखांदों। 2 नाम्बार खमनि थाखायनो बर' फरायसा सिनायथि बसुमतारिया आसामनि टप 10आव जायगा आवग्रिनो हायाखैसै। सावगारियाव होनाय मार्कशीटआव मख'जानाय बाख्नायजाथाव फरायसाया 2 नम्बरनि थाखायनो टप 10 पस्टआव हाबनो हायाखैसै। गासै आयदायाव 100आव 9 मोनदों, नाथाय बर' ML आव 9 मोननो हादों।
सोंथिया जाबाय बर' एमएलनि एन्सार स्क्रिप्टखौ बर' फोरोंगिरियानो नायबिजिरा नामा? बर' फोरोंगिरियानो नायबिजिरोब्ला गुबुन गुबुन आयदायाव साबसिन नम्बर मोननाय फरायसाया माबोरै आरो मानो बर' एमएलआव खमसिन मोनखो? सासे मोजां बर' फरायसाया टप 10 पस्ट मोननायनिफ्राय जानगाराव थानांबाय। आसामनि टप 10नि जोबथा गासै नम्बरा जाबाय 585 आरो मख'नाय बाख्नायजाथाव फरायसाया मोनदों गासै 583। समाजारि बिजोङाव बे फरायसाखौ लाना गोख्रों सोंलु खालामदों। चिरां जिल्लाया रायजोनि मादावनो मेट्रिक आनजादाव उथ्रिनायनि हाराव सेथि मासियाव आवगायनो हानायखौ लानानै आइएएस बिजय बैष्णबआ रंजाखांदों। आसामनि फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइनि फारिलाइयाव गुबुन जिल्लानि रुजुनायाव बोसोरफ्रोमबो चिरां जिल्लाया जोबथा सारियाव थायोमोन। नाथाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव रायजोनि गेजेरावनो चिरां जिल्लानि उथ्रिसार जानाय हारा सेथियाव गाखोनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै चिरां जिल्लानि आइएएस बिजय बैष्णबआ रंजाखांदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नो साबायखर जासिहरदों। बेजों लोगोसेनो गासै फरायसालिनि गोरायुं फोरोंगिरि आरो फरायसा आफादफोरनोबो थोजासे नाजाथाबनायनि गेजेरजों आसामावनो चिरां जिल्लानि मेट्रिकनि उथ्रिसारनायनि हारखौ सेथि मासियाव लाबोनो हानायनि थाखाय साबायखर बावदों। जोबोद दुखुनि खौरां, बाक्सा जिल्लायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो सासे बर' फरायसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि नया बस्तियाव दिनै गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। नया बस्ति बरिखादों गामिनि थागिबि पुनेश कुमार ब्रह्म आरो सन्जिला ब्रह्मनि फिसाजो 10 थाखोनि फरायसा बरसा कुमारा साइकेलजों न'निफ्राय फरायसालियाव थांबाय थानाय समावनो डाम्पार गारिजों जाब्रबथायाव गोग्लैनानै जायगायावनो जिउ गोमायो होननानै खौरां मोन्दों। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि समखुङाव इउएन एकाडेमिनि फरायसाफ्रा गिबि खेब मेट्रिक आनजाद लिरजेननायाव 100% फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि समखुङाव 2018 मायथाइयाव गायसनजानाय इउएन एकाडेमिनि फरायसालिनि फरायसाफ्रा देग्लाय गिबि खेब मेट्रिक आनजाद लिरजेननायाव 100% फरायसाफ्रा उथ्रिसारनो हानायाव गोजोननाय फोरमायथिदों गोरायुं थुलुंगा बसुमतारी आरो सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि अनिल बर' बिथांमोना। रायखांनो गोनांदि मेट्रिक आनजादाव गासै 10 फरायसाफ्रा आनजाद लिरदोंमोन। बिनिनो सानैया सेथि थाखोआव, 7 नैथि आरो 1 थामथि मोननो हायो। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्ला खुंग्रिं बडलेण्ड एकाडेमि फरायसालियाव फरायनाय गासै 10 फरायसाफ्रा सेथि मासिआव उथ्रिसारनो हानायखौ बरायदों। 2023 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादा दिनै फोसावजानायाव चिरां जिल्लानि खुंग्रिं बडलेण्ड एकाडेमिया 100% सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो गोजोननाय फोरमायदों। गोरायुं अशोक नार्जारिया। बिथाङा फरायसा एसएमसि आरो फरायसानि बिमा बिफाफोरनिसिमबो साबायखर बावहरदों। बे फरायसालिनि बारग' बिथोनगिरि बिद्या मुसाहारियाबो बे फरायसालिखौ 2014 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बर' बिजोंखौ फोथांनायजों लोगोसे ओनसोलनि फरायसाफोरखौ गोरों गोरा खालामनो थाखाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।